सिगोनलै रायजोफोरनै बोथोरा बेलेग जाबाय नै नै मा नै पुरा बार बारदों नै पुरा बार एकदम बोथोरा बेलेग जाजोबथारबाय नै वाव अखालाय होबोथारसिगोन जायगाया जाहैबाय भैरागुरि कप्तिमारि एरिया पुरा खारदो नै न'आवबो खोमसि जाजोबथारबाय नै जोंना इउटुबारा नै सासे इउटुबार नै न'आबो खोमसि जाजोब्बाय गैला नै मोनाबायसो साराय 9टायाव बेबायदि जानांगौ बोथोरा बोरै जागोनलै नै मानसिखौनो नुलायलायला औ बारबोथ' फैगासिनो दं नै बोरै जागोन बिदिबालाय नै खोमसिसो नुबाय बाप्पा बारा हनै बायदि बारदों ट्रेक्टर सिन्थायनो थाखोमानांबाय हनै Oi, que dauri essa? Ha? Que dauri essa? Porkhon dise neki? Are sob dauri aise re ya dokanar. Kutta humaise ya saisa ai. Ghat ai chala ghat. Kutta humaise saisa. Porkhon tiksi dise re aje. Aba dauri hak sobe dauri hak. Oh, deh, light tuh. Oh, deh, light dah. Komsin terle nih, apa nih? Apa par jeng uka jeng lay. Mansra happy juga nih. Mamai, uka deng. Hah? Oh, bagaimana? Pagau jeng nol ya. हाँ पंखा उठी लगे डेन्जार खालै दिनैनि अखाया ओइ सिख्लाफ्रा मानो खारबोदों बहाय हा बारखा फैदों ए अखा हाबायलै नै नहीं टाइम फंक्शन जो भाई मौकम सिबो की देखा बरखन दिसे हाँ तो या बिजली मारी आसे बोथोरानो सोरां खांनाय बायदि जाबाय अखाया नै देखा bisa oh ठीक है Oi, देखो Hey, gitu. Ya. Borkhon nih bilai. Terliga. Itu. Jiran roka beli tadi. Ayo, tui be, master dah nanti.